दिनैनिफ्राय फरायसिगोन जोंहा ना स्कुलाव थांसिगोन दिनैसो बे गोदान लाबोदोंना जोंहा बिसिना दे नानि बिसिना मा नों फरायबाय थानांसिगोन इखो सानफ्रोमबो दिनैनिफ्राय फरायगोना फराया गारि नानि फरायगोना फराया देनाय अयखौ 1 2 सानना खिथानाय आंनो नै 1 2 आइनो आरो नै देनाय फरायनाय 1 2 खौ फराय दे मोजां फराय 1 2 होन आया इदि फालतु नङा मोजां फरायग्रो दे थेवबो 1 2 खौ फरायग्रोनांगौ ना बा इ मोजां नङा इबो मोजां होमबा माथो फरायाखै इखौ फरायग्रोनांगौ ना 1 2 खौ रोङा नोङो नों रोंगौमोन सं 1 2 खौ सानना खिथिनाय नानि खनसे रोंला खोमा रोंथारा रोंगौमोन सं 1 2 फरायनो मोजां ना गाज्रि मोजां नों फरायगोना फराया ओमफ्राय फरायो माथो बोखारबायसो दं फरायनायालाय नायबायल' थागोन खोमा देनाय सल' खननाय खनसे मोजांथार जादो दे मोजां खनथ' मा खालामदों दानि अबेयाव गार' नाङा बाबाया रायगोन अन्थाइखौ गार' नाङा नांगौना जानो अन्थाइखौ नांगौना जानो न' खानो गार' नाङा दोन गार' नाङा नाय बे खैदि बायो गार' नाङा गस्लायाबो गोदान ओइ सिथा मालाय भिडिअ बानायदो नानिया दे ओमफ्राय नों थांफा होनदोंना थांफाया थांफागोनथ' आं बामगोन थ' बामजाबो थांगोन थ' आं बामगोन दे थाबायनाया होननानै थालांदो जायां जायां जादो इसे जायां जायां जादो नानिनि हेपि बार्थडेआ मिथिया नोंसोर जाथारसिगोननो इसे बावबानो ना नानि आदाया माबा गाफ्रावदो दे जाबाय बाय बाय जों आलि लानो थांदों नै दा बाय बाय जों आलि लानो थांदों बाय बाय मोसादो नानिया देनाय मोसानाय दुलु जाल नायनानै खनसे नार'नाय नै साफा थांदो जों सोरावनो थांदो खिथानाय नानि बबे आब'जोंनि न'आ नङा खोमा नै नाहरबावनाय होनबा खनसे खनसे नाहरबावनाय नै मायो नै मायो आया खनसे नाहरदो होनदो दे नाहर खनसे अमा फिसा बबेयाव दं थ'दो होमबा जोङो फोथाराव मम' खिथेनांगौ जोंबो फैदो दे ओमफ्राय जोङो फोथाराव मामा लानो फैदो अबे खान्थालालाय नै थांखिया नै दै लाखादोना जोङो
आलौबा लोंगोन ना Hả? आलौबा लोंगोन Mà đi đưa năng à? दा न' Ừ. है दायोसो लोंगोन दानो लोंथ'नाङा दोनथ' Mà bà ăn đi đằng đó. दैगांबाय न' Ừ. र' दा लोंगोन Mà ba. आब'मोना फैग्रोथो Bố ज' मानसिया ज' गोलैगोन बोरैबा mà chị नों खान्थाल जागोन đi ba. खान्थालखौ जागोन ना जाया Đây à. जाया Đây chứ. अ जाया Ăn là nó bà đi nuôi dừa. नोंनो होआ दे होमबा Mà năng. माथो जाया Ăn đà dừa. नोंलाय जाया होनदों सं Mà दांना सेखा बगोन con thì nó chị ạ. Chú đi vào chú đi vào. दैया फुख्रियाव गलांगोनहाय हर मोनलोंगागोन नङाबा ओरैनोबा दै गुसु लाना फैलायदो जोङो गरमाव लोंनो Tôi luôn màu. Nhưng mà giờ मा मानसि सेन्देल Mama đi